बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारियाव सालबारि महकुमा इउपिपिएलनि गोदानै आफाद दाफुंनाय जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि गामि ओनसोल जौगा आफादनि गाहाय मावख'आव दिनै सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि नुजाथिनायाव सालबारि महकुमा इउपिपिएल दोलोनि गोदानै आफाद दाफुंनाय जादों। बाक्सा जिल्लाखौ नायनायनि बिबानखौ मावफुंनो थाखाय सालबारि महकुमानि इउपिपिएलनि बे गोदान आफादखौ दाफुंनाय जादों। गोदानै दाफिननाय आफादनि बिबानखौ मिरु आफादनिफ्राय सायख'ना हरनाय बादिनो बिखन गयारि बिथांखौ आफादगिरि आरो सुरेश सरकार थानेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ गाहाय नेहाथारिनि बिबान होनाय जायो। क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै दानिया मिथिना लानि। दिनै सालबारि जिल्ला इउपिपिएलनि गोदानै आफादखौ दानाय जाबाय आरो बावहाय मिरुनिफ्राय सायख'नानै हरनाय बायदियै बिखन गयारि बिथांखौ आफादगिरि आरो बेजों लोगोसे सानै गाहाय नेहाथारिखौ दिनै सायख'ना हरनाय जादों आरो बिनि उनाव फुल प्लेजेड जे कमिटि बे कमिटिखौ दानि गोदान कमिटि आरो गोजाम कमिटि ज' नांनानै बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों फुल प्लेजेड जे कमिटि बे कमिटिखौ दानानै लानाय जागोन। दिनै बयबो गोसो गोथारै जे गोदान कमिटियाव प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि सानै एडमिनिस्ट्रेटिभ आरो अर्गेनाइजेसन बेखौ फोसावबाय बेखौ बयबो गोसो गोथारै नाजावदों आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव सालबारि जिल्ला इउपिपिएलआ गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन। खौरांगिरिखौ जे दम होदों बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेखौ लानानै क'क्राझारनि जे सांबादिक बिथाङा एफआइआर होबाय आरो बे एफआइआराव जे मबाइल नाम्बार मोननैखौ होदों बे मबाइल नाम्बार मोननैजों बेखौ नायनानै दिहुननो हागोन गमामायै बिथांमोना सोरमार बेखौ मिथिनो हागोन आरो थाबैनो जाहाथे बेखौ हमनो हायो बिनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेरजों क'क्राझारनि पुलिस बिफानखौ आं खावलायहरदों। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।